आइन्दा सिरियल बायदि जों फानबाबो बेनो थाखाय लाइन बाय लाइन नायथाव दिनानि आबोखा सेट रुकुतु सह abo chung wan sulai tongao phayako egamo haikhayai chini sudu oro simia tabo edisi o chung khomota family yagulo aro chini tiprasar bagai hospital kotoma tangjaka tini boklo jagi tongo kabangma boni bagine chung tini buba grano phandima tongoni yagulo kokhemono chung chini odhikar ni bagai তাই বকে সেটাই কি সামানাই সিমাই নাই নরক মুগুই তংনা বুসুক জরতি কেবেং নাই বাং সিন বড় রক ও কেবেং নাই রক নিনি কক মানি কক কক বরক রোমান স্ক্রিপ্ট বাই সুয়ানি থাংতানি বড় কাছে রোমান স্ক্রিপ্ট নাইয়া দেবনাগরী গামতাইনি কক দেবনাগরী বাই সুয়া থাকা কাছে বুসুক উকলক থানাও मानिक सरकार मानिक साहब बार सावो नंगनि निजेसनि स्क्रिप्ट खायदि स्क्रिप्ट ओ स्क्रिप्ट जदि खरसा बरक ताउ सुइब ककय बकय खाय आबो जत्त बरक सिनिनानि बुसुक बसर नांनो आमो हाय खालायै बुबा ग्रानो ताउ तेन ताइनाय बाङि दं सुलु क्षमतानि बागै बुबा ग्रा तंगहनि तिनि जों लामा काहामरि मानो बुबाग्रा तंगने जोंति काहाम रिमानो बुबाग्रानो किरु होनैने केन्द्र सरकार तिनि राज्य सरकारनो रांग्रिमा दङ तिनि बररनो ओ ताहने बनि आपद विपद बुबाग्रा जत्त जागानो बायरे बुथार जांमाबो अर बुथार जांमाबो जत्त जागानो बुबाग्रा कामतिरो तिनि जोंगा ककमासो जों थानसाबा दंनाय अनेक बरफ फायो थानसा तंगि थाखायनो जानासो नांग्रानाय नों तिनि अर अनेक नेतारं सुलुखा ताव तरक खायनो हाय किबिल फायजाबाय के बरफखौ आरो जे मुसुं गुइ थांमारक जे माना हाय थांमारक जे रांग्रिना हाय बरफ जे कग्रिमारक बियांगो थां आर आं बियां थां तिनर खसा जों थानसाखै तंगनि बागैसो जों तिनर स्कुल काहाम खालाय दङ ताव जों इंग्लिश मीडियम बारी तो जों गाबोन बागैनो खामालक नाय बुबाग्रा चाइतोगै दङ केन्द्र सरकार इंगै बबा एकर्ड नखा चुक्ति इंलायखा हयतो किसालायरि मानो जों जखन टिउजेस दंफ्रु इंदिरा गांधी बाय चुक्ति इंफ्रु दय मालाय लिया प्राय 2.5 बोसोर मतो नाखा सिनि बरकसो फालिकापखा तय मालिया जिला परिषद मालिया 6 शिड्यूल मालिया तिनि 6 शिड्यूल भारतनि संविधानो संशोधन खालायसे एमपि फानो करैछिनि लगियो जोंनो बाहायगिरि गोनां जों मा खामले अमा हायनो जों बुसखांगो थिनांगो जों जत्तनो तरक डाइरेक्ट रांमान खांखाय बाजेट बा खांखाय तिनि त्रिपुरानि चिफ मिनिस्टार बार साव एडिसिनो 6645 कोटी रां रेखा ताबुक पर्यन्त 400 कोटी रां रियाखौ एडिसिनो जों जातु माने बरबा वालायसे ओ लामा फुगिरो ओरो सीसी रूट खायो ओरो मुति खायो डाइरेक्ट रां रेखा खायतो जों वालाय नागला खामनो गाबोननि बागैनो आं नंनो अबनो कयनाय बुबाग्रा जोंनो मुथांनांगौ गै फायखे बसुनो मुथाङै थानाय बसुनो चिनि गोबां दाबि दावानो बरिनाय आसुनो सिबनो दिल्लीयाव जों थांगा 29 तारिखआव माला लायखा आरो नि चेयारमेन सीबीएसई नि चेयारमेन बंका बिहारनि बखु पजिटिभ बसाका तांगिरि मेंनाय कयेकटा कक साका যখন भोजपुरी बिहारो फातार हानि अर्थात भारतनि फातारनि खरचा प्रधानमंत्री फाइफ्रु हिंदी बायबनो सिरियाल बो इंग्लिश बाय सैमारु आरो नि बासन आरो नि फंनि कक न
hagen China khane English sara tong nai ba nongo jukti tongo suno barbar samon dong ni hagen sung jodi halok tong khaka taglai hoyto kisar sung te kosto ma khainai ko taglai bo sesa khainai jodi nyebo bo সুপারিশ khainai na oro tabuk jotto se dauroni বিদ্যাজ্যোতি PM Sri jotto se English medium gabo jotto se nini ICSE bai ungnai CBSE ungnai garo jodi to roman script bai jodi sing masi gangai sini borok porikha fail ni tai ba namar kahama nai ডাক্তার ইঞ্জিনিয়ার করে নাই তে সুবিধা নাই তিনি দিল্লি সব আবো তিনি প্রায় 50,000 ধরে মানো হাইপানা পুতে যোগাযোগ খাই নাই আসন শুনতো যতনা হামবাই চিনি মুখ থাং নানি বাগে বঙ্গি ইমাং যাতে মুখ থাং নানি বাগে চিনি থিনাঙ্গ ও নেক্সট জেনারেশন কা হামুং থো হিনিনো जों सामु खाइले दंलायजौ गुवाग्रानि सिपाइ हिनि तो जरावो जों बेलेखेनो वान सुथाइ खालायो अ चिनि दफा Diprasa dofa, sini dofa sengaji Tripuraho 184 jana, oh hano raja to kailanka, apa sungguh to sainan, hai impano, sengtini naji, raja ni bangsa ini, oh hani mali, sengwi tong hano se, sini yago kunu khomata kerja, sungguh to se, je kuno sanan ingkai, oh bunyi dofa ni thani se sanlai ma tong lejasi, ika apa ni hote yogda ni bagino, bubagra cino tini नाइथाय दंनै शासनो बनो कायसा ईश्वरनि दूत हायके रहरका जोंनो जाते अ हानि बुसारकनो बानसिरि गरगै थांगै नि रहमासो थायै सिरि बुबाग्रा ताबुक सुनो लगेरि दंमानि जराव जों बेबारनो बुबाग्रानो लगेरि थाय मानथाय सबथाय सरकारि सुजुग सुबिदा आबो जतन मानानि मुथुङो ते मामो मानो किन्तु जों तामुनो लाइ थांनाय सालरबो राजनीति जरा कैसा रुलिंग पार्टी हो दं याखै माने खनिरो मान फैया आमपेरो खाय जों गोबां सेटसापनि हयते नरुइ कनमानि रक जों नुजागौ हायनि बागै जों राजनीति बाय कबरजाक मा हायगौ नि थांखा तिनि जे जों अजागौ बुफांनि सायाव जों जतन आसुलायो सातुं तुंगो के अम हायनो साखलम नायनो जों जतन आसुनानि बुङो किन्तु अ साखलम नाय आसुके जों आसुकैनो लयो नि थांखा जे जों राजनीतिनो हामजागलायना दफा न पगै तिनि दफा अनेक बुइनि सले उक्लगक लायजाक ग ओ उक्लगक लायजाक दफा न बसकांगो बाहायके कबनानि ओ तिनि हानि मालिक रगनो जों बाहायके बंनि अधिकार बंनि मानथाय बाहायके रिनानि आपनो वान सुबिनो सिनि बुबाग्रा सामं फाय दंलायजावो गेचों नायदि ताखरो बुखरो गुथोफ्रे वान सुबिनानि जों किसुनो जागा वाक्तो कुन मानबाय no kaisa mama bai sini de sing राजनीति khale tong sine naki chini busabdu te chini pusurok ni kobishot ni kobno wan subide sing besikang ni shalo yapri biang base na yamot khale sine amno se sing job pro lokro mono sungui tong kitabu sing phaji naine le ne chini o khampar amsani lokro ni thani besuk nijini thayo tong thikno nijini nok lukung tong thikno राबार दङ खेत दङ पुख्रि दङ गोबांमान नक किनारावनो जों किजा मैखोदों थाइखोदों गायनानै जागारावबो दंबायो दंगो हिमबानो किन्तु जों नायनो थांखांखाय ताबुकनि अ जुगाव जखन यावनो मोबाइल पाइलायो गारि पाइलायो बाइक पाइलायो थियाबा जों जे दङै नक थाय अ नक थायनि चिनि थानि जागा लाबसाथ' दं नि जों तुगलायखांखाय चिनि दिप्रासानि थानि जों जे दङै नकथाय आबनि अलाप साखा गसपदो जों हुनुगदानि चिनि थानि क्षमता करि कारण जों आगि चिनि दादु संनि चिनि थागु संनि चिनि बुफानि आमालिसिनि जों दङै फायो केबा जों गिरिनानि गरै नि जों आबनो आसो खेल खेलायखाया ओंखाय आं तिनि अरो अकरा दंबायो ए नरक जतन दङ अजागो आं नरनो सोंनानै जुबो साबनि नकथायनि कागज दंबाय किसा याक साल बुंले नकथायनि कागज साम थारि दं तो दंबाय गरै जतनि सलाय नांगौ मानि के चिन अ नकथाय जों जे दङै नक तांजा आमनि सिपनो 2 घन्टा 3 घन्टा फाना जागा तो दं चिनि थानि दङै दङ थिनो
खेतार ओइ यासि सुरजा बाक्साके थागनिबो मुगै थागनिबो फानिबो मुगै आमति हेरक बांसेखौ राबार बागान कतर जों राबार राइस चालायो कागज फुनु बेके लाबसाबानो खोरै गिचिं किन्तु नायनाय दिसिनि बुस्थुखौ पकेटन नंमाननाय निनि जागानि नोंजे लावखाय दं आमनि खोथा दं गामाखै केबो दुफानि खोरै जों ब अबस्थायाव दं आबो जों बिसबां सुनानि बान्था जों जे मानै जे गारि जे बाइक जे अट' जों बाय सारा जीवन थांया आमो माने जों चिनि लगी दं दाबो 20 বছর অতিরিক্ত 25 বছর পরে কোনো গাড়ি বাইক চালানো মতো আবতে আবো ও মানে গুড়া থানাই রক নরি হনা সিলিসি কিন্তু যে আপনি কিছু খালি কাগজ দङ কিন্তু যে মাनै যে নকুं যে নকनु दं दिनै दङ दिनैनि बोसा दंनाय गुसुक दंनाय गुसुकनि बोसा दंनाय गुसुकनि बोसानि बोसा दंनाय माने अ हा जे दंस जे जति दंसनियासा अ हा आबोनि दंनाय किन्तु आबोनि के चिन्तानि कागज लाबसाबानो खोरै आ कागज लाबसाबानो खोरैनो सिरबुबा ग्रावान सुगाति प्रासार हा निजिनि हा हिलाय दंलाय जाओ किन्तु कागज लाबसा पर्यन्त खोरै अ हानि मालिकनि कायसा प्रमाण पर्यन्त खोरै आ प्रमाण न कारिनानि बागै आ प्रमाण न रिनानि बागै न भारत सरकार बाय सिनि त्रिपुरा मथाते स्टेट गभर्नमेंट कायसा चुक्ति खायलायगा जे सिनि एडिसि हाबांनो अ हा बागनानि क्षमतानो जोंनो मारिनाय कारण जों तांगे एडिसि हाबांनो रिहिगे जों राज्य सरकारनि जे एसडीएम सं बर' जोंनो अ खुंथाय बारावनो मुखानसे बर'नि गफराव हिमजाखायो जोंनो हारिनानि मुसुं जायगा अ हा चिनि बर'खौ सायमानो अ हा बंनि आबो बर'खौ गाहामखायनो बिश्वास खायो किन्तु बं थानिके कागज दङ चिनि थानिके हा दङ बे बिश्वास दङ जे अब चिनि हा किन्तु बं थानिके बिश्वास गरै किन्तु कागज बं थानि दङ ओंखाय दाबो आगामी 30-40 बोसोरनि परे जेफोरो सारा भारतबर्षआवनो जे जागानि मालिक बिन थानि कागज दंना नंनाय कागज गैयैखाय बहा हानि मालिक हिनपुरो आ जराव जों बियां थानाय जोंथ' हयथ' दंलागो संसार किन्तु चिनि बोसाबोदै बुसुरो बर' थांनाय आमनो वानसुगिसो जों सामं खायलाय मा दंलाय जाओ अबनो चिनि बुबाग्रा वानसुगै अ हानि मालिक जेहेतु त्रिपुरासा अ हानि मालिक जेहेतु जों खुंथाय बारा जोंनो अ हा बागनानि क्षमता एडिसि हाबांनो रेडी एडिसि साबो चालक जुगे अब जैसा त्रिपुरा मथापन चालकं सीपीएम पन चालकं कांग्रेस पन चालकं आगरखाय त्रिपुरासा मालिकबो किन्तु त्रिपुरा हास्तेव हुगे त्रिपुरासा मालिक इंडिया गाबोन बागिनो एडिसि हाबांनो हा बागनानि क्षमता रेडी आसे सानले लैंड राइट नाबो इंग्लिश बायके लैंड बागनानि जे पावर आबो सुनो रेडी आमसे साबले जोंथ' कुनु जाति कुनु धर्मनि बिरुद्धे केवनो तानसिरि केवनो बुथारदे केवनो बुदि आकक साहेबले महाराज मात्र चिनि अधिकार जों जे दंमानि जागानो आमनो चिनि बुमुं खायरिनानि दं अब चिनि सानमुङाबो भारतनि संबिधाननि बिसिङाव दंगो आमसे साबले चिनि बुबाग्रा आमनो कारिगो चिनि त्रिपुरासाराव गामियाव दंनाय र बेसिरबाग रां फैसानि अभाबनि बागै जों बयबाय डिभाइड एन्ड रुल खायजागो जों बयबाय राजनीति खालाय थोंजागो ब गोरिब बरक bo deborma bo jomatia bo riang bo kaipe ngene amti kheba thungjagoi dong जों किछु दरमनि तुइबो थुंजागो जों टाइटेल बायबो थुंजागो जों जागावबो थुंजागो रां फैसाबो थुंजागो हमके जों बाहायके यक साममाननाय आबोनि बागैनो सिरि त्रिपुरासाराव जेहेतु गोरै जेबरो गोरै बर' रां गोरै इंकेनो जों बयबो बुइसुनो थुंजागो Because all things to them money with the caten bagino. Edisio direct rang rohor gaskai. See the edisio tongero gara kumpe pararo. 6 schedule area or tongero. Sung subida manai. Our rang kendro soka hoite direct rohodi. Raja soka no rohodia will, suno direct rohodi. I was hable. Go over the came ni building money koyable. There general area of tongero. Zara Bangladesh the Paya ko tini oro settle खलाये दुतला तीनतला चारतला पाँचतला बिल्डिंग खलायका बरक सुजुग सुविधा माने दंगो के बरक नई बरक जेबाबे सुजुग सुविधा माने दंगो बरक नि आ सुजुग सुविधा मानना हैनो सिरि त्रिपुरासारनो आ सुजुग सुविधा रेडी आ कक्स साबले
जोंथ' কোনোদিনও অমো সায়াকো যে ও বাংলাদেশनि फाइनाल सुजुग सुबिदा सेगै तिप्रासा जेहेतु हाने मालिक बर'नो रिरि अकक सायाबले बर'नो रिमा हाइकेनो जोंनो रिदि अकक से साव गबो तो केबो नि बिरिदि ननि क गिया के अबरनो जों बुजि थाय अबरनो जों सिथाय तिनि विश्रामगंज हाइ जागानो तिप्रासा ए मंसे आजागा विश्रामगंजव तिनि आबनो ग्राम पंचायत नगर पंचायत खलाय रिजाखा जोर जबरदस्ती खलायो কোনো রাজনৈতিক বদল থাইছে ফানে কক থাকা তিপ্রা মথালে সিরিখক যা তাও সিরিখক দङ অল ভবিষ্যৎ বতেও সিরিখক নাই যিনি তিপ্রাসা আমথাইनो তাंनि नगर पंचायत खाजेनिबा आव जों কোনো दिनो माने इमाइया किन्तु गोबां राजनैतिक बदल दंले बीजेपी दङ सीपीएम दङ कांग्रेस दङ थाइसिया कखनो साया अ तिप्रासा एरिया दो जोंनो प्रोटेक्शन मा खायनाय अमनो कोनो दिनो नगर पंचायत फाइमानगलाक नि थाइसाफानो सायाबले सिनि कक बरक मानि कक जों कक बरक साव अ कक बरक सामानो जों कक बरक स्कुलाव परे रेखा कलेजाव परे इउनिभार्सिटीआव जेहेतु परे रेव अ कक बरक कक न जों जे इंराजी बाय सिमेनि एबीसीडी बाय जोंनो सैरिदि आमसे साबले जों तो बांलानो जों जलिबो बांलानो नायसिगमाया अ कक जों कोनो दिनो साया खबले जों सावो सिनि मानि कक कक बरकनो सिनि एबीसीडी ए फर आपेल बी फर बल जे सिमेनि आमो बायसनो सैरिदि से हिसाबले जों तो बांला हानिया बांलानो जों नायसिलो हियाबले जों बांलाबो परेव किन्तु जों सैतौजा माने सिनि मानि कक कक बरकनो जों सैतौजागो इंराजी अक्षर बाय आमनो जोंनो रिदि से हिसाबले गे तामनि बागे आसे बखर तुंजा खाबा आरो तो बखर तुंजनानि कुनु कक करिबले अर जोंनि जि तामो अक्षर बाय सेने आबो जों जे हामजामा आबो बायसे जोंनो रिदि नांगौ बर नंनि जे हामजामा दिबा जोंनो खामखायनो नों अममा सिने हि साइड दंबा के अ जागारावनो बंनि वानसु मुतामो बर जोंनो तामो खालादेनाय बदिगियो तांनाय आबो जों वानसु बायदि हिसा नंनो कयनानि मोजो जों दिनि राजनीतिनो सिनि हामजालायनिया सिनि भबिष्यत दिखौनो जों मा वानसु गायनाय कारण ताबुक सुजराते जे अवस्था नै दङ त्रिपुरा हाव माने जों खालि दिनि हावा दङैसे बुइनि सेलेंनि सामंखाय मा दंसिगो जे कुनु साख्रि लां थानिफा नंथुं सिनि एलाका उन्नति फानथुं लामा फानथुं दै फानथुं कारेन्ट फानथुं जे कुनु माने तुनांका जों सेगलायबो समा तुबो तांनि सेरि तुनानि नांबा भारतनि संविधानाव जतने इक्वल रीति विपुल इक्वल राइट तो नांनाय जतनो समान अधिकार हिनिसे भारतनि संविधानाव सिजा दंखाय तांनि समान अधिकार गैया होनबा नोंथिनि एडिसी आमसायाव रां रहरना हंखायनो खामिरे गैफायो एडिसीआव रां रहर एडिसी एरियानि लामा उन्ना हंखायनो काटा खायरियो जों जे अ लामा उन्नानि बोसोर खस्थ खाय बर वालाय मातुबो आबो जों सिबिसे सायमानो लुको आदं हिसाबै हयतो नोंनि आशीर्वाद बानाय जों दिनै लुको आदं हिसाबै एमएलए मन्त्री इनका किन्तु आ जागा जे जों बोसोर लराय खायमा दं सिनि जोंथ' हामजोबलेना जों जेमन जोंनो जे असंसार फुनुंनाय सिनि बुमा बुफानो जों जे हामजामा हायके नरनबो जों नामते हायकेन जारा तिप्रासा रनो जों हामजागो निजिनि बुमा बुफा हायकेन किन्तु नरनो जे अधिकार हिनानि बागै जों जे फाइट खायमानि आबो नरक जोंनो रहरना बागैनो जों फाइट खायमानो हायसे अ जागो जों नुगै दङ डेमोक्रेटिक कान्ट्रि गणतन्त्र देश जे बर' गोबां बनो राजत्व खायो ओंखाय तामो त्रिपुराखौ साव बर' बांबा जों नुगै दंलेना बांलादेशनि फाइमां आसिके बांखा सिरिफे बांलादेशनि लुफायनाय गिरै जों सामखौ सिना बाते ओंखाय चिनि हाबो खसरते दङ एडिसिनो जों खानानि बागै बाउन्डारिनि बागै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानै दं आमो बोरियाफो जों सिनि मानि कक बर'खौ सिना आमो बोरिया इनके जोंनो डाइरेक्ट फंडिंग रां रहो दे गाम बोरिया जोंनो हानि अधिकार दे गाम बोरिया के जोंनो ले तामुरि सिनायबा इनके जारा सिनि इलाकानि जे जातीय राजनीति बदल खायनाय नरले तामो वान सुगै तिनि यापिरि सालाय दंखा आबो जों वान सुनानि नांगौ जे कुनु मेटार जे कुनु बेपार जों ताबो गथ'फ्रा वान सुयासा ते बुंलाय गैया तिनि बुबाग्रानो सेजावै बुबाग्रानि जे अ थानसालि मारिना नुगै गोबां बर'बिनो बखरबि हिंसा राजनीति खालायनायनि बागै बुबाग्रानि जे थानसा अग्रतेबो पास पाइलिया गबा जले जाबाय दंलायदा बुबाग्रावा तामो खायके त्रिपुरानि तिप्रासारबा जतो बुबाग्रानो हामजाबाय दाबुखै गुबुननि राजनीति बदल कुनु से खालायनाय दंखाय एडिसी आमथायो
गावनि बागै बखर हिनजा एडिसि आमजयो रां बाय पाइनानि रि बाय पाइनानि गोबां सुबिदा रियाखै तेसा बुट पाइनानि अमु चेष्टा चलि दङ अ चेष्टानो जों गाहाम नजर बायदि जों नायसोरि मा दोननाय गा जों गोसोखांनि सालाव जुदि न जों हजाक दंयाखै जों तेसा थखनानि बागै चेष्टा चालुबाय दङ आसार जन्त्र रत्न आसायत मुंगनो नों आं जत मिलियनो बेरारिबै जों प्रटेक्शन खालामना दोननाय सिनि गोसाबुखै भबिष्यतनि गगवान सुबु गामसुनो